आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द खालामदों। आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला हायोब्ला गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय, जेन' आं भिडिअ हगारजेननाय लोगो लोगो नोंथांमोननि सिगाङावहाय बे भिडिअआ सहैग्रोनाय बायदि। दानिया फै रायजोफोर, जोङो ससियेल मिडियायावहाय इउटुब फेसबुक गोबां भाइरेल नुदों। बावैसो सिगां आङो मोनसे भिडिअखौहाय नायदोंमोन, नाथाय आं भिडिअखौ बानायथ'नाय जायाखै। आङो नेनानै दङमोन मा एन्सार फैयो रायजोफोर। दै नोंथांमोना ओरै सावगारियाव नुदों, ओरैहाय जाहैबाय सासे हिनजावसानि सावगारि आरो ओरैहाय जाहैबाय सासे हौवासानि सावगारि। दिनैसिम आं डिटेल्स मोनाखै मा गामिनि बबे जायगायाव बबे जिल्लायाव बे जाथाया सोमजिदोंमोन। नाथाय आङो माखासे बिथांमोननि जे कमेन्ट होनाय जे पस्ट बेफोरखौ नायनानै आन्दाज मोनदों दे आइजोआ बैसो जास्लाबैयावनो नैबे हौवाजोंहाय जबरदस्ति जुलि होजादोंमोन होननानै आङो खोनानो मोनदों। दा बै समावहाय आङो गोबां माखासे फेसबुक पेजाव होग्राफोरनिफ्राय खोनादोंमोन, नाथाय फाइनालि आङो खोनानो मोनबाय जाय आइजोआ जुलि होजादोंमोन 6 दिननि गेजेरावनो बिथाङा जुलि होखांजानानैहाय खारदों होननानैहाय जोङो मिथिदोंमोन। नैबे आइजोआनो दिनैहाय गावनि खुगानि रावजोंनो फिननाय होदों। खोनासं मा बुंदों। खुलुमबाय, आं गासिबनिसिबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों, मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों, बियो नंगौ। आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन, नाथाय बिसोर आंखौ जबरदस्तिसो हरदों नायनानै। आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों, नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों, नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा। आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन, बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै, बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि बिनि न'खरावसो आंखौ नायफैदों। आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जबरदस्ति खालामनानै हरदों। आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों, जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं, आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द खालामदों। आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों। आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिहेतु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों, नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय, आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय, आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै। आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों, गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै, आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय, बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया। गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन। सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा, थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन। जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला, न'खरनि फारसे उदिस गैयाबा, बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। आङो जेरै दं एरैनो फैदों, बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो। हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय फैसाखौ लानानै फैदों होननानै, नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै। बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों।
आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसूत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदोनायाव मंगलसूत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सबर सल'त्रिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय खोनाबाय दा रायजोफोर बाथ्राया बेसेबां सैथो आं बेखौहाय बुंनो थाङा आरो आंबो मिथिया दे रायजोफोर बे आइजो बुंनाया नंगौना नङा जुदि आइजो बुंनाय रावा नंगौब्ला अब्ला बै जायया जुलि लादों आरो जाय न'खरनि मानसिया जुलि होदों जाय मानसिया जुलि होबाय बैसोरो गिनो गोनां मानोना भारतनि आयेन मथे 18 बोसोर बैसोनि सिगां माब्लाबाबो हाबा होनायनि जेबो मोन्थाय गैया बेखौहाय सारा भारतआवनो मिथिखागौ नोंथांमोनाबो मिथिखागौ जुदि बे आइजोआ नैबे हौवाखौहाय माबा मोनसे केस होयोब्ला साजा होनो सानोब्ला अब्ला हाबा होग्रा आरो हाबा लाग्रा बैसोरसो फासायगोन मिथिबाय आरो बे आइजोआ बुंदों जे माखासे मंगलसूत्रनिबो खोथा बुंदों मंगलसूत्रखौ लानानै फैदों गारबोदों बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय आंनि बुंनांगौआ बेसो दे रायजोफोर बे आइजोआ 6 दिननि गेजेरावनो बिनि गावनि हौवानि केरेक्टारखौ आन्दाज मोनखाबाय जानो हागौ बियो मोनथिखाबाय जानो हागौ बिजों संसार जालांनांगौब्ला आं माबायदि जागोन बेखौहाय बियो मोनथिखाबाय आरो हयथ' बिनि न'खरा बे हौवानोहाय जबरदस्ति हरदोंबो जानो हागौमोन नङाब्ला बे हौवानि मानसिफ्रा जबरदस्ति बे आइजोखौ लाबोदोंबो जानो हागौमोन दा बुंनाय मथेब्लाथ' जबरदस्ति लाबोदोंआनो जाहैबाय आरो बैसोआबो जायाखै अब्ला केस गेलेलायोब्ला अब्ला सोर देरहागोन रायजोफोर बे आइजोआ देरहागोन ना बे हौवाया देरहागोन बिनि बैसोखौहाय जोङो मिथिनो मोनबाय 17 बोसोर आरो हौवानि बैसोखौ जोङो मिथिनो मोनदों 30 बोसोर माब्रै जाखो 17 बोसोरावथ' हाबा होनो मोनथारा रावबो पास्टर पाद्रि आरो पण्डितआ 17 बोसोरावहाय रावखौबो हाबा होनो मोना बेखौ रादाय खानानै दोनखानायखा आयेनानो बेखौहाय दिन्थिखायो अब्ला माब्रै बेखौहाय जबरदस्ति लाबोना हाबा खालामखो बाथ्राया बेसे जादों रायजोफोर नायलांदो नोंथांमोन जेखि जादोंला इयुनाव मिथिसिगोन मा जामारो ना आंनि साननाया बेनो सिख्लाया बिनि आखल आखुखौ हामजायाखै 6 दिननि गेजेरावनो सप्तासेनि गेजेरावनो बियो बिनि आखल आखुखौ मोनदांबाय बिनिखायनो खारदों ना मा बुङो दानिया फैदो कनजिता बर' दैदेन औवारि आरो मैदोम बसुमतारी एनिथिं एमजे बिसोरनि गेजेरावहाय गोबांथार ससियेल मिडियायाव दावराव जादों दे आं बुङा सानदोंमोन नाथाय दिनैहाय आं बुंनानै होनोसै आरो मोनसे रिक्वेस्ट दैदेन औवारि नोंथां बियो मैदोमसो मैखोम नङा नोंथाङा मैखोम होनबाय थादों एसे सार्च खालामग्रो सोरनावबासो दाया ज्राव जाहैगोन बेनिखायनो आं सिदा खोथा बुङो मैखोम नङा बियो मैदोमसो मैदोम बसुमतारी जाय मानसिया गामियावहाय गामिनि हिनजावफोरजोंहाय दावराव दावसि जानानैहाय सोरबा हिनजावजोंहाय दावराव जानानैहाय औवानि दान्दा लानानै होसोजादों बे मानसिखौहाय नोंथांमोनाबो सिनायखायो आंबो सिनायनाय नङामोन रायजोफोर मिथिबाय दा जेब्लानाखि बै समावहाय दावराव जानानै बुख्रुब खालामनोहाय आलि जोंथ' आलि होनो माथावरिजों खारदोंमोन ना बबेजों खारदोंमोन ना लामाजों खारदोंमोन होसोजादों बै समाव आं बेखौहाय मानसि गाज्रि होननानै सिनायदों आरो दिनैसिमबो आं खोनागासिनो दङ मैदोमनि खुगानि रावा एसेबो गनायजाथावा आरो लाजाथावबो नङा दा माब्रै बेबायदि मानसियानो ओमफ्राय दिनै सोरबा कनजिता बर'खौनो सोरबा दैदेन औवारिखौहाय
थांखिनानै बाथ्रा बुंगासिनो दङ सिखावनि सालाया खान्दा होननाय रावा बे मालाबाबो नंखाय नङा गावनो गाज्रि खाब्लासो गुबुनखौबो गाज्रि नुखायो आरो मैदोमा दिनैसिमबो सोलायनो रोङाखै आं बेखौहाय सिदा खोथा बुंखायो आरो दा एनिथिं एमजे जोंहाय खनजिथा बर'खौ हाबा होनायनि खोथा बुंलायनाय आङो इउटुबावबो नुदों एनिथिं एमजे खौहाय मानो खनजिथा बर'जोंहाय हाबा होनो नागिरखो मैदोमालाय थाङै थुङै गिदिं गोदा नायोब्ला मैदोमखौबो बिगुर बिसिथावनासो नै रायजोफोरा दामथावनासो मैदोमखौबो जोंनि ससियेल मिडियाखौहाय फोसाबग्रा आइजोफोरनि पार्टी आरो जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा मावनानै थाखो बेबायदि इसेबां ससियेल मिडियायाव दावराव दावसि गावजों गाव नांलायबाय थानायफोरखौहाय कन्ट्रल खालामनो मैदोम बायदिनि खुगानि रावा फंसेबो खोनासंजाया दे जों बयबो नुखादों बै समाव आं भिडिअ हगारखादों आरो बे भिडिअ हगारनाय समावहाय बिथाङा सोर बियो आं सिनाया माया होनदों मारै सिनायनांगौ आंबोथ' नोंखौ सिनायखायामोन गाज्रि मानसिखायसो सिनायदों आं मोजांलाथ' सिनायखानाय नङामोन नोंखौ दा नोंथांनि खुगानि रावानो आंखौ सिनायनो थाखाय फोरमान होदों नोङो मैदोम बसुमतारी होननानैहाय बुनो होसो जाज्लायग्रा सासे आखल गैयै सुबुं होननानै नोंनि आखल आखुआनो सिनायहोदों दिनैबोथ' नोंखौहाय बिदिनो सिनायगासिनो दङ आमेरिकान डलारल' खामायनो थाखाय नोंथाङा जानला मोनला खोनासंजाथावै बाथ्राफोरखौ बुङो दा बिथांनि न'खरनि मानसिफ्रा लाजियोना लाजिया बिनि न'खरनि जाथि खुरमाया लाजियोना लाजिया बिनि राव बुंनायफोरावहाय बादा होयोना होआ ना रावबो गैला संसाराव बिनि जाथि खुरमा बिमा बिफा रावबो थांनानै थानाय गैला नामा बेखायनो इसिबां गाज्रि गाज्रि भिडिअ बानायनानैहाय खोथा बुंनो हायो दानिया फै खनजिथा बर' नोंथ' सिगांबो रेकर्ड जाखानायखा आं नोंखौहाय गाज्रि होननानैबो बुंनो थांला नोङो निमाहा बिबाय आरो नोङो गोसो सोलायनानैहाय मोजांबो जानो सोलोंबाय नाथाय जोङो दिनै गाबोन नुगासिनो दङ दैदेन औवारिजोंहाय एलबाम बानायफानायनि नामावहाय माखासे नंथारै बाथारै पस्ट होनानैहाय भिडिअ बानायनायनि थ्रुयैहाय गावनि हौवाजोंहाय गाज्रि मोनजानाय माखासे पस्टफोरखौ जों नुगासिनो दङ दा बेफोरबायदि जानो नाङा नों सोलायबाय जुदि सोलायथायदो मोजाङैनो सोलायदो आरो नोङो गावनि आखल आखुखौ मोजाङै नोङो रायजो राजानि सिगाङावहाय दिन्थिनो नाजादो जेन' नोंनि सानै गथ'फोरखौहाय फेदेरनाय फोलावनायावहाय रायजो राजाफोरा सापर्ट खालामनानै होनाय बायदि गाबगु सुगु ससियेल मिडियायावहाय नंखाय बाखाय ओरैनो फाव फान्दायनानैहाय ना नंथारै बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय होनानै भिउस लानो होननानैल' दासान रियेल केरेक्टारा मा बेखौहाय माखासे मानसिफ्रा बिजिरनानै नायो बेनिखायनो आं सानदों नङैनि ससियेल मिडियायावहाय जानला मोनला ओरैनो थगायनानैहाय भिडिअ बानायलाबाय नोङो सुबिदा मोनखाबाय जुदि मोजाङैनो सुबिदा लानानैहाय एलबाम मोजांफोर दिहुननानैहाय नोंनि न'खरखौहाय सालायलांनो सेस्था खालाम बेनो बेस्ट नोंनि थाखाय मिथिबाय दा जोंबो नायो जोंबो हेफाजाब खालामो भिडिअखौहाय दा बेबायदि गाज्रि गाज्रि खोनासंजाथावै नायथावजायै बेफोरबायदि जुदि बानायोब्ला बेखौलाय सोर सापर्ट खालामनो गाज्रिजोंहाय फेमास जानाया थाबैनो गोग्लैफिनो मोजाङै फेमास जानाया अराय सम थैजासे थायो मिथिबाय दा बेनिखायनो नोङो गाज्रिमोन दा सोलायबाय आरोबाव गाज्रि जानो दा सानसै नोंनि हौवाया मा बुङो बुङा बियो बुंबाय थाथोंसै नोङो बेखौहाय जेबो खेर खेरायनो नांला मिथिबाय दा नोंनि लामा नों हान्थिलांबाय था बेनो नोंनि थाखाय बेस्ट मा बुङो रायजो राजा नोंथांमोन आरो एनिथिं एनजे बिथाङा इसिबां गोरों फराया नङा फरायदों डिग्री फरायलायनाय मानसि थेवबो बिथाङा बेफोरबायदि मैदोममोन बायदिजोंनो बेबायदि राव बाहायजाब्लायबा अब्ला माखौ जोंलाय गोरों होननानै बुंबावनो बिसोरखौ
एनिथिं एनजयखौ माब्रै गोरों होनना बुंनो आं बिथांनि भिडिअखौ नायो दे नाया नङा आं नायो सिगांनिफ्रायनो आं नायो आरो बिथाङा अपोजिशन पार्टिजोंहाय इनडाइरेक्टलि सापर्ट दङ बेखौलाय आं सिदा बुंखायो दा रायजो राजा नोंथांमोना मा बुजिखो बे नोंथांमोननि सायावसै गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि